दुलाराय बर' फरायसा आफादनि केन्द्रीय कमिटि बा मिरु आफादखौ जोङो गोदानै मोनफिनगोन 1 दाननि गेजेराव बिनिखौ जोङो मोनसे मिजिं आरो आसा लानानै जोङो हाबा मावगोन आरो बयबो माहारि सिबिनाय माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि आदर्शखौ लानानै माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन बिनि जोंनि मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगोन बयजोंबो सावरायनानै नैबे 1 दाननि गेजेराव जोंहा जे लास्ट डेलिगेट सिटिं जागोन बे डेलिगेट सिटिंआवनो जोङो बेखौ रोखा खालामगोन आरो बे डेलिगेट सिटिंआ गुबुन नामजों जानाय नङा दतमानि बड'फा फोथार 52 बोसोरसालियारि जथुम्मानिनो मोनसे लास्ट एक्सटेनसन मोनसे डेलिगेट सिटिं जागोन बे एखे बिमुंजोंनो एखे परिबेशनि गेजेरजोंनो बे डेलिगेट सिटिंआव आद्रा थानाय जोंनि जिखिनि हाबाफारि बेखौ जों मावफुंगोन बेखौ जोङो केबिनेट जथुम्मायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन एबसुनि मिरु केबिनेटआव आरो बिनि उनाव जों फोसावगोन आरो मोनसे कन्टिनिउल एटमस्फियार आरो गासैनिबो माने थांनाय फैनायनि सुबिदानि नोजोरखौ नायनानै जों मोजां जायगायाव बेखौ थिक खालामनानै लागोन गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि केन्द्रीय कमिटि बा मिरु आफादखौ जोङो गोदानै मोनफिनगोन 1 दाननि गेजेराव बिनिखौ जोङो मोनसे मिजिं आरो आसा लानानै जोङो हाबा मावगोन आरो बयबो माहारि सिबिनाय माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि आदर्शखौ लानानै माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन बिनि जोंनि मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगोन बयजोंबो सावरायनानै नैबे 1 दाननि गेजेराव जोंहा जे लास्ट डेलिगेट सिटिं जागोन बे डेलिगेट सिटिंआवनो जोङो बेखौ रोखा खालामगोन आरो बे डेलिगेट सिटिंआ गुबुन नामजों जानाय नङा दतमानि बड'फा फोथार 52 बोसोरसालियारि जथुम्मानिनो मोनसे लास्ट एक्सटेनसन मोनसे डेलिगेट सिटिं जागोन बे एखे बिमुंजोंनो एखे परिबेशनि गेजेरजोंनो बे डेलिगेट सिटिंआव आद्रा थानाय जोंनि जिखिनि हाबाफारि बेखौ जों मावफुंगोन बेखौ जोङो केबिनेट जथुम्मायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन एबसुनि मिरु केबिनेटआव आरो बिनि उनाव जों फोसावगोन आरो मोनसे कन्टिनिउल एटमस्फियार आरो गासैनिबो माने थांनाय फैनायनि सुबिदानि नोजोरखौ नायनानै जों मोजां जायगायाव बेखौ थिक खालामनानै लागोन गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि केन्द्रीय कमिटि बा मिरु आफादखौ जोङो गोदानै मोनफिनगोन 1 दाननि गेजेराव बिनिखौ जोङो मोनसे मिजिं आरो आसा लानानै जोङो हाबा मावगोन आरो बयबो माहारि सिबिनाय माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि आदर्शखौ लानानै माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन बिनि जोंनि मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगोन बयजोंबो सावरायनानै नैबे 1 दाननि गेजेराव जोंहा जे लास्ट डेलिगेट सिटिं जागोन बे डेलिगेट सिटिंआवनो जोङो बेखौ रोखा खालामगोन आरो बे डेलिगेट सिटिंआ गुबुन नामजों जानाय नङा दतमानि बड'फा फोथार 52 बोसोरसालियारि जथुम्मानिनो मोनसे लास्ट एक्सटेनसन मोनसे डेलिगेट सिटिं जागोन बे एखे बिमुंजोंनो एखे परिबेशनि गेजेरजोंनो बे डेलिगेट सिटिंआव आद्रा थानाय जोंनि जिखिनि हाबाफारि बेखौ जों मावफुंगोन बेखौ जोङो केबिनेट जथुम्मायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन एबसुनि मिरु केबिनेटआव आरो बिनि उनाव जों फोसावगोन आरो मोनसे कन्टिनिउल एटमस्फियार आरो गासैनिबो माने थांनाय फैनायनि सुबिदानि नोजोरखौ नायनानै जों मोजां जायगायाव बेखौ थिक खालामनानै लागोन गोजोन्थों।